खुलुमखाते लामसुगो जत कखरा नायतनि खाबनि ताखुकते बुखुक सुंनो चिनि नायतुक मुंखा चिन हास्ते हाफांनि जे गोबां मा बाहाय दाल बिदाल गोबां मा आमचाय बखास्ते निने हांकर गामि आमचायो गोबां मा हाफांनि बखाक्ते जे सेब साब्रै जागै दंमोनि चिनि लुकुरंनि बागै चिनि लुकु हामक्रायनि बागै दे और स्पेशली साताय जे चिन हास्तेनि मन्त्रकरा बिप्लब कुमार देवनि एमां जे एक्सट्रास्ट तिरप्रा तै जत तिरप्रा न गायसा हामक्राय तुबुय जतनि बखागो गायसा मोखां नाहाला लायख्लायै मोखांजों सारैनानै नोंमानि अबनो किटिंगनो जों साथायख्लायो चिनि आगरतलासिमि स्मार्ट सिटि खायनायनि बनि इमांया तेबो साथाय चिनि गामि आमसे बतां मडेल प्लेस सामनानै बनि इमां नुगै दंगो अबनो बिसिं जों तिनि फाइसो गयजागो मान्दै आर्ट ब्लकनि बिसिंगो अ जराव जों ताबो बुसकांगो बासाय दंगो मान्दै पिएचसी सेन्टार हायको सागनाय बेरेकनि गायसा तां नक जे आजागा सागनाय जनै नक अद बुसुक जरतै सेबमानै दं तै हास्तिनि मन्त्रकरा बिप्लब कुमार देव बो सागबाय थांगो हेल्थ डिपार्टमेन्टआव बिनि सागबाय थांनिबो बिनि यागत तंगो बिनि फान तै बो बुसुक जरतै फान देवै दं तै बिनि फेसिलिटिस रिवै दं अबनो किटिंगैनो जों तिनि सागनाय नक बिसिंगो जों शेयार तरायनाय फुनुंनाय नरनि बुसकांगो बुसुक जरतै हामक्राय इंगै दं सागनाय नगो तै बुसुक जरतै गोबांवा बाहाय जुदा जुदा हामक्रायनि तुबु जागै दं तै फेसिलिटिस मानै दं आमचायनि लुकुरक मान्दै आमचाय तंनाय लुकुरक जे सागनाय नगो नायजागै बरनि साग हामै मानाय अजरा जों आमचायनि ताखो गग्रा मालायखा बिनि बुखाक्ति सेमनाय जे अजराव बरग बमाहाय सेब साबमानै दं उंतं जराव जे हास्ते हापांनि जुदा जुदा सेब फाइमानि जुदा जुदा हामक्रायनि तामनि साथायख्लायो जों सागनाय बेदेक हायका बिसिनि हेल्थ डिपार्टमेन्ट का जिनि बगै सागनि बगै जतन सायमनाबो जिनि सागनि बगै बेलाइन इम्पोर्टेन्ट जों जेकुन अंगै थाङैबो मुंसे जों जालंगै बा बाहाय जों रुगि रग अंगैबो जिनि हेल्थ जिन हामिया मुंसे सेब सुब्रु जाय आंक्लाय बिथिब्राय रोजा ग्लाय जिनि सागनि बगै बेलायनो हामियांनाय जों सागनो बेलायनो खस्थ मानाय त अबन बगैनो जों ताबो अजराव जिनि खरकसो ताखु मा लायखा जिनि ताखु अक्राबो बन बखाखते सेमलनि बुसु जरते बरक सेब मानै दं ते बम हायरक सेब मानै दं आन्दारन कुलनि किसने आनि बुमुंखाय रामानन्द देब बर्मा आमचायनिनो खरकसा आं ससियेल वर्कार आं पुइलानो जिनि त्रिपुरा हास्ते हापांनो ब्लाइके हामबाय तै खाकुफुरबाय हामबाय पाइपले हामबाय मायाफोर तामनि हिंखाय सिनियर मान्दाय पिएचसी सेन्टाराव नुगै दंनानै रगबो फायखेबा एट प्रेजेन्ट ताबुक तिनि जे सिचुएसनाव आउटडोर गोबांमा पेसेन्ट फायजाक एबं रुगि फायजाक ताइ उयां साइटआवबो नुक दंना तामनाय कोविड पजिटिव दा नेगेटिव चेक खाय दं ताइ आंबो नुगै दंगन रक सिनि आयुर्वेदिक नि ओपीडी एवं होमियोपैथिक ओपीडी सेन्टार क्लगिरिजाक ओंखाय मटामटी आरो सिनि 12टा मतो बेड दङ मेल फिमेल चलाबुरै 12टा থেকে 14टा सीट दङ कैपासिटी ओंखाय मटामटी आरो जे नायजाक दंनाय रक गाहामनो सुबिदा मानै दङ
बिथि बिधायक जे गभर्नमेन्टनि जे मानथाय बिथि बिधायक मानि दङ ओंखाय आरो ताइ केसा किसा प्रब्लेम दंमोन हिंखाय डक्टरला खरक बुसु डक्टर ताबुक एट प्रेजेन्ट दुइजना खरक नै दं एट प्रेजेन्ट MBBS दुइजना दं खरकसा इनचार्ज दङ ताइ खरकसा अन डिउटि दङ ताबुक गरक आमसुग बाय काबार देखायमोन जे असुग आबनो किसा प्रब्लेम लाइकै नांमानि कक नोंतिनि कुइसन खायखा आबनि बागै आं सानामुसुंग सिनर गायनोबा आहायाकेबा बोरै रंनि साक नायनाय आहायाकेबा स्राय रंनि साक नायनाय माने डेपुटेशनफाना खरकसा खरकनि मान खांखाय सिनि हेल्थ मिनिस्टार बरम गोनां माननीय बिप्लब देबनो महाशयनो ब्लाइके आं अनुरोध खायनाय एवं कयनाय सप्ताह उइकलि वन डे सालसा जुदि गायनो बुरी रकनी आहायाकेबा स्राय रंनि चाइल्ड स्पेशलिस्ट फनो डेपुटेशन फन मान खाइसाव ताइ मोटामुटी जतनो ठीक ठाक दङ डक्टर रंनि डिउटि बो नाइट डिउटि मर्निं इभिनिं जतनो मोटामुटी ठीक दं ओंखाय अरो जे स्टाफ दंनाय नार्सिं स्टाफ ओंखाय OPD स्टाफ ताइ निनर फार्मासी स्टाफ रकबो मोटामुटी ठीक चलि दङ आंगा गभर्नमेन्टनि फेसिलिटी ताबुक बर्तमान जे चलिवि दंमाने मोटामुटी एट प्रेजेन्टआव मोटामुटी सिचुएशन गाहाम एम्बुलेंस ल खुंबुसुग दं एम्बुलेंस आगि काइसा तंमानि न कोविड टाइम रि रहरका आबो बुदुइ ताबुक तो तलां जागिया आंनो सकां साका इनचार्ज एम्बुलेंस किसा प्रब्लेम दङ नै गाव बागै कयनाय ताबुक जों CMO नबो काइसा सिनि एलकार भित्तिक एलकार माने साखाम हेल्थ नि बागै हेल्थ डेभलप नि बागै फेसिलिटी प्रपार फेसिलिटी कम्युनिकेशन नि बागै कयनाय कोनो जुदि असुबिदा दंखाय जों गभर्नमेन्टनि थाने एवं सिनि हेल्थ मिनिस्टार बरम गोनां सिनि सम्मानित मुख्यमंत्री एवं हेल्थ मिनिस्टारनि थाने सिनि रिक्वेस्ट काहामखाय ते किसिसा आबनो ग्रेड अप खायनानि बागै कयनाय बर्तमान जे सलित माने खूब मोटामुटी सलिद काहाम मोटामुटी लेबेल हामबाय अख्रायनि मानखना सागबाय थाङो बेनबो कयमं अ आमसानि जत्त लक्रनि हामग्रायनि बगनो हास्तिनि मन्त्री अक्रा बिब्ल कुमार देबनि सागबाय थाङो कयमं तामनि हिमलाबा सिनि हेल्थ चिन ब्लाइनो नांकुमनि सिनि साक हामखांगाय जों बेयावनो खालायमानानि देबुतंनि सिङाय बक्सा सयबाय